खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थाबाय। नै कुकाराबो जाब्बाय। ओंखाम ओंख्रि सङाबानो जाया। हाबा जानानै साजा मोनबाय। हाबा जाया मोनबा बिमा बिफानि ओंखाम ओंख्रि संनायखौलाय मोनजाबाय थागौमोनहाय। देलाय बेरायनो मोनगौमोनहाय। हाबा जानानै आंनि संसार सामफ्रामबो ओंखाम ओंख्रिजोंनो दिन थांबाय। बैसागो दावराव दावसिहाय आय' कुकाराबो दावराव बैसागो दे मोसा बाबा बैसागो दे। बिमा फिसा बिदिनो दावराव दावसि मैगं सायबाय आरो जोङो रावबो गैया सानैजों। बेबो बिदिनो गेलेफाबाय थायो, मा मावो मावफायो, लोगो जाफायो, दांग्लिफायो। बिमाफोरालाय दुस्थ'नो मालाबा सिखा आखाइबो हाख्लाबनानै लायो। गावहासो मावखिथार। बेफोरजोंनो टाइम पास खालामनानै थाबाय आरो आंहाबो। एखमबाथ' गथ'जों गेलेनानै लेट जालायलाङो खामानिफ्रानो। हारसिं मानसि नालाय नेनानै थाबाय थायो। खामानिया मोनसेबो दावथेरनानै थाहैया, नोंनो मावजोब गासिबो। ना गथ'खौनो लानाङा, ना गथ'आनो माबा बिया। मावबाय था माबा बिगोन माबा दोनगोन। खामानियाबो मावथारनांगौ हारसिं। जारला फिसाइजों फैफानायाबो, हारसिं थानायाबो जारला। जायसो हारसिं थायो बेसो मिथिगौ। मैगं हादोंलै नायबा आंनि फिसालाया मैगं हानो रोंलायबाय। हानो रोङाबा गाबोबो। खानायला बिफाया दा मोनजाफैबा आंखौ खानाय हायाव दोनजोब्बाय। नै आलुआ मोनबाबा आलु भाजा आलु बोराय थिखोनोसै आं। नै हायाव दोना खानाय थायो। आलु हानो थिनबाय मा खालामो नोंलाय? नै लोगोफोरा सिमला मिर्च आलुखौ बिदिसो सङो। एसे मोनहोनानै टमेट' संख्रि हालदै हेब्लासो हरो आङो। गेब्लेयोहाय आंजों ओरैनो संख्रि हालदै होग्रोबा। बेखायनो गिनानै आं बिदि सङो। होमबा गेब्लेया आरो। दालि मोनबाय, ओंखाम मोनबाय, ओमफ्राय दा भाजा मोनबानो जासिगोन। खोबहाब एवबाय थाबानो टमेट'नि रोसिजों मोनलांसिगोन आरो आरामनो। आं बिदिनो सङो। होमबा आलुफोरा गेब्लेया आरो गेब्लेनाय मोना आङो। जेरै माबादों बिदिनो थानाय मोनो आं। बेखायनो बिदि सङो। खोब्बाय मोनबाय। नै गेब्लेया नायबानो जाबाय। ओमफ्राय नै दाख्लै मेचिन गथ' खोमानायखौ लाबोबाय बोराया। ओमफ्राय आं बेखौनो खेवदों। नै खेवनो हाया। ओमफ्राय उनाव खाथिनिया फैनानै खेवनानै होफैबाय आरो। खाथिनि
लाबाय नै बोरो बोरो दांबावदों नोङो खोमाबावनो साला बुजागोनसै एबार खोमाबावनांगौबाथाय बाथोन टिंसुक होनगोन ओमफ्राय बे आं बबिन सोनाय मानि खोन्थाबाय आरो माने आं आगोलहाय रोंथारामोन नालाय जेबो ओमफ्राय दासो रोंलांबाय गोबाव जाथारबाय आं फैजेनबानो बायनाय 2012आवनो बायनाय इयो ओमफ्राय ओरैनो माबा माबि जिला जिलिफोरखौ आं न'आवनो सुथेयो मानो होनबा एखमबा बबेबा जिफोरा सुथेथावा माबा दखानाव लांथावा हैथावा बिदि जायो ओमफ्राय जिबाय थायो माबा माबि बेखौनो न'आवनो सुथेसाबो ओमफ्राय आं गावनो खहे खथेबाबो गावनि गस्लाफोरखौ आंनो सुनानै लायो माखासे क्वार्टारावनो सोलोंबाय एसे एनै सोलोंदों ओमफ्राय बिदिनो इउटुबावनो नायनानै सोलोंदों आङो दा गोसो जाबानो आं आंनि जिखौ सुथेनानै लानो हायो ओमफ्राय नै आं पिल' कभारखौ सुथेबाय मैया जों थानाय एरियायाव जि अखा हादों आयै बारबो बारदों बेसेबा बाराथ' आयौ मोदाय बायदि हु फैखादों आं गिदोंलै साला हौवाबो गैया माबो गैया सानसे खामानि मावबाय बै खोरखिफ्रा खुला मानिफोर सिजोबदों सेसनो सास्रन फैजोबदों दै जाजोबदों ओरैबो ओंखाम संग्रायावबो साहा मैया मोनासेयाव अखा हादोंमोन नालाय ओमफ्राय नै कारेन्टआ हा सिंजोंमोन ना पाइपआ लिक जानानै मोसौ थैदों नायबानो जाबाय दा बायदियावबाथाय गिनांसिगौ अखा बोथोरावबाथाय कारेन्ट गोलैनाय मा गोलैनाय ओमफ्राय लांफैबाय मालाय नै गावसिनि सिभिलियानफोरनिमोन नालाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं ने बाबा बाय बाय